Christian चार्चआवहाय माखासे गुबुन गुबुन मिनिस्ट्रिफोर थायो चिल्ड्रेन मिनिस्ट्रि youth ministry बेनिफ्राय women बा अनेक दं सार दा सारा जों मिथिनायावहाय आगोलाव जेब्ला जोंनि मा होनो BDYC आ जागायजेनदोंमोन बे समनिफ्रायनो गोख्रोङै सानडे स्कुल मिनिस्ट्रिखौ चिल्ड्रेन मिनिस्ट्रिखौ सारा आखायाव लानानै मावबोदों सारा जों जुदि एसे मिथियो फोरमायोब्ला जों गोजोनगोन आरो आच्छा बायसे रंजानाय मोनदों बे बाथ्रायाव मानोना दिनैसिमनि आंनि जे जीवन बे जीवननि मेइन फाउन्डेसना जादों सानडे स्कुल सानडे स्कुलासो बे फाउन्डेसनखौ आंनो होदों जों जेब्ला फैयो 1960 आव क्लास 3 आव बे क्लास 3 निफ्रायनो जों सानडे स्कुलाव हाबदों एज ए स्टुडेन्ट ओमफ्राय सम सम जोङो एज ए भलन्टियार खारन जोंनो भलन्टियार लायोमोन सानडे स्कुलाव मोनब्रै मोनबा क्लास जायो नालाय क्लास रुमावनो राननानै बेबायदि क्लास जायो category wise औ category wise जेनेबा जुनियर प्राइमारि सिनियर माबा माबि बेबायदि ग्रुप राननानै जों क्लास लायोमोन बेनिफ्राय जोङो भलन्टियार हिसाबै खामानि मावनांगौ भलन्टियारब्ला जोङो अफारिं कालेक्सन बिसोरो अफारिं होयो बे अफारिंखौ बे भलन्टियारा लायनांगौ आरो प्रत्येक माबाखौ कालेक्सन खालामनांगौ आरो बेनिफ्राय जोङो बेयावनो सानडे स्कुलावहाय जोंनि माबाफ्रा फोरोंगिरिफ्रा ओरैबायदि फोरोंगिरिफोर दे भेरि भेरि पजिटिभ एटिट्युडखौ लानानै फोरोङो ओमफ्राय अलवेज पइन्टिं टुवार्ड्स फिउचार what you are going to become in your life नोंसोरो मा जाहैनांगौ नोंसोरो माखासेया पाउल जानांगौ माखासेया बार्नाबास जानांगौ माखासे तिमथि जानांगौ दा बेनिखायनो नोंसोरो गोसो हो इसोरनि रायजोआव दा बे हिसाबैनो जोङो सब समाय थुलुंगा मोनोमोन सानडे स्कुलाव आरो बेनि गेजेराव सासे जोंना गुबुनारि दंमोन सिं मिस सुमित्रा सिं होननाय दा बेनो सब समय बे खोथाखौ बुङोमोन one day you are supposed to become Paul one day you are supposed to become Timothy आरो बार्नाबास बेबायदि होननानै जोंखौ थुलुंगा होबाय थायो आरो बेबायदिनो एक्सन बायदिसिना माबा खालामो बेनिखायनो भलन्टियार थायो आरो बेनिफ्राय बिदिनो केप्टेन थायो बायदिसिना माबा थायो सानडे स्कुलाव बे हिसाबैनो सानडे स्कुला जोंनो मोजां फाउन्डेसनखौ होदों आरो बेनिफ्राय बे सानडे स्कुलखौनो जोङो उनाव जोंनि सार्केलफ्राव जेब्ला आं सार्केलाव फैबाय सार्केलावबो आं आरम्भ खालामबाय ओमफ्राय जोंनि गौराङाव सानडे स्कुल गैयामोन बे स्कुलानोखामोन नालाय स्कुलाव जाय थाङो बेल' आलादा हिसाबै मण्डलिनिफ्राय सानडे स्कुल गैयामोन उनाव जों आरम्भ खालामबाय बेखौबो सानडे स्कुल माबा आरम्भ खालामबाय कनफारेन्स आरम्भ खालामबाय आरो बेनिफ्राय दानिया जोंनियाव दहाय बुंनाय बायदि बोराय बुरै जोङो सानैजों हाबानि सिगांनो रायलायबाय जों सानडे स्कुला जोंनि थाखाय जोबोद गोनांथार बेनिखायनो मोनसे लेसन बुकखौ जों दिहुनदोनि बे लेसन बुकखौ बानायनो थाखाय आङो जोंनि निलगिरि कनुराव थानाय अल इन्डिया सानडे स्कुल इउनियन इस्यु इन्डिया सानडे स्कुल इउनियन बे निलगिरि कनुराव अफिस ओमफ्राय मोनसेया सिफि Christian Education Department of Evangelical Fellowship of India बिसोरबो सानडे स्कुल लेसन बानायो आरो बिसोरो सालायहरो बिसोरनो दिल्लीनिफ्राय सालायहरो ओमफ्राय मोनसे निलगिरि कनुरनिफ्राय सालायहरो ओमफ्राय जोङो बांसिन निलगिरिखौ लायोमोन निलगिरिनिखौ लायो ओमफ्राय उनाव जोङो सिफिखौबो लाफादों लाफानानै बे मथे जोङो क्लासफोरखौ खालामो आरो जाय गथ'फोरनि माबाखौ सिफिया माने बिसोरो प्रत्येक चिल्ड्रेन ग्रुपनि साइक'लजिखौ होफायो ओमफ्राय बिसोरनि लाइफनि थांखिखौ होफायो माबोरै बिल्ड आप खालामलांनांगौ दा बेनिखायनो बे गासैखौबो लाफानानै स्टाडि खालामनानै नैबे सानडे स्कुल लेसनखौ खालामनाय जादों औ दा बेखौ दुखुनि बाथ्रा बेनोल' इमप्लिमेन्ट खालामनाय जायाखिसै गोबां मानसिफ्रा बुजियाखिसै आरो रेसपन्सिबिलिटि लानो मानसि गैया ओमफ्राय आंबो हारसिङै जाहैबाय मोनसेखौ माबा खालामनो दा बेनिखायनो गोसोआ थाबाय अब्लाबो आं बेखौहाय
गुबुन रोखोमैबो लांबाय जे माने मेथाइ माबानायावहाय मेथाइ आखारै लांबाय ओमफ्राय जों सानडे माबा स्कुलाव फरायनाय समावबो जोङो मोनसे ग्रुप दाखाबाय जोङो बुङो ख्रिस्टियान इउथ एक्टिभिटि काउन्सिल नामानो आलदासोमोन जोंना औ ख्रिस्टियान इउथ एक्टिभिटि काउन्सिल थारमाने जोंनि फुरा ग्रुपआ स्कुलनि ग्रुपआ जोङो एक्टिभ जाहैनांगौ ओमफ्राय बोसोरे प्रत्येक सभायाव ससियेल वर्क जायो ससियेल वर्क मावनायजों लोगो लोगोनो जोंहा आरोबाव गुबुन मोननै जिनिस दंबावोमोन मोनसे जाहैदों रोजाबनायनि बादायज्लायनाय आरो बादायज्लायनायल' नङा जों रोजाबनायखौ जोबोद गोसो होयोमोन जेन मोजां जायो गासैबो अडिबल ओमफ्राय गासैबो मिनिंफुल गासैबो जेन हार्ट टाचिं जायो मेइन जिनिसानो गोसोआव नांनाय जों माबा मोनसे फांसननि थाखाय रोजाबा नाथाय मानसिनि गोसोखौ आक्रमन खालामनो हमनोसो जों मेथाइखौ रोजाबो ओंखायनो बे मथे जों रोजाबनांगौ आं गावबो ओरैनो गुसुं गुसुं माबानि थाखाय थुलुंगानि थाखाय कम्पज खालामनानै होयोमोन ओमफ्राय बै इमानुएल एमएलएआ बिनि बिब' सासे जोंनि माबाफ्रा रोजाबग्राफ्रा बेबायदि खालामनानै जोङो जोबोद इनफ्लुयेन्सियेल खालामनो हायोमोन आरो ओंखायनो रोजाबनाय होननाय जिनिसा जेखौ वर्शिपआव जोंनि थाखाय जोबोद गोनांथार वर्शिपनि माने पार्ट एन्ड पार्सेल माबाया नैबे वर्शिप माबायाव सोनारो रोजाबनाय बायदिसिनायाव सोनारो आरो बेनिखायनो बेखौ जोङो माब्रै बांसिन मिनिंफुल खालामनो हागोन ओमफ्राय जोंनि प्रग्रामखौ गोख्रोंसिन खालामनो हागोन बेनि थाखाय जोङो नाजायोमोन आरो बेजों लोगो लोगो मोनसे जोंहा प्रत्येक सभायावनो जोङो खालामोमोन नाटक ड्रामा आरो बे जों ड्रामा खालामबायथाय अडियेन्सफ्रा बे जेब्ला क्लाइमेक्सआव फैगोन गासैबो गाबजोबनांगौ सिरियास जेब्ला क्लाइमेक्सआव जेब्ला फैबाय एकदम मोदै रुखु रुखु गाबजोबखायो जेरै प्रडिगेल सान बिनि फैफिननाय समाव मा जेबो जोंहा टेकनिकेल माबा गैया बे हारमनियामजों माबा गिटारफोरजोंनो जोङो ओरैबायदि खालामदों सिफुंबो जोङो माबा गौरां बयस हस्टेलाव जोङो सिफुंबो सोलोंलायदों औ ओमफ्राय बे सिफुङानो गामिनि मण्डलिनि सिफुं पार्टिखौ जोङो सोलायनानै जोंनि गथ'फ्रासो दामहैदों आरो बिराद एप्रिसियेट जादों बयबो मोजां मोनदों दा बेबायदिनो जोङो गासैखौबो मोजां खालामनो थाखाय ओमफ्राय नैबे जे ड्रामा खालामो ड्रामाया क्लाइमेक्सखौ बेबायदि जों खालामखायो जेनेबा प्रडिगेल सान मोनसे मिड लाइफ अफ जसेफ मोनसे जसेफनि गेजेरनि जिउ खौरां बै फटिफरनि हिन्जावजों माबा जानाया बेखौ लायोमोन जों ओमफ्राय जे बे जिनिसा फैबाय गाबजोबखानांगौ बयबो प्रडिगेल साननि गिदिंनाया जेब्ला फैबाय होमबा बयबो गाबजोबनांगौ गासैनि सिनफ्रा गोसोआव फैजोबो आरो बेबायदि ओंखायनो नाटकआबो ड्रामाया जोबोद माबा खामानि होयो आरो ओंखायनो सानडे स्कुल बा जोंनि इउथ गेदारिं बायदिसिनाफ्राव बे जिनिसफ्रा नांगौ दा बेनिखायनो जोङो सानडे स्कुलखौ जोबोद जोङो गोसो होयो बेनिफ्राय गौराङावहाय मण्डलि हिसाबै गैयामोन उनाव जोङो खालामबाय सानडे स्कुल कनफारेन्सबो जों खालामबाय ओमफ्राय दा जोंहा सानडे स्कुलानो आलादा कमिटि दंखासै सार जोङो दायो बे सानडे स्कुल कनफारेन्सखौ जोङो मोनसे सार्केल लेभेलाव नाम होदों आरो सानडे स्कुल केम्प सानडे स्कुल केम्पबो खालामखासै दाना सानडे स्कुल केम्प होननानै बुंसै दाना औ आरो दानाथ' आरोबाव माबाफ्राबो एसे बांसिन जाबाय मोजांसिन जाबोगासिनो दंना ओमफ्राय जेनेबा नोंसोरबादि एक्टिभ पार्टिसिपेसन लानायफोर लिडिं खालामनायफोर बेजोंसो मोजां जाबोगासिनो दं ओमफ्राय जे जायगायाव सानडे स्कुला दुरबल जागोन इयुथआव दुरबल जाबाय गिर्जायानो दुरबल जाबाय बेनिखायनो सानडे स्कुला जोंनि बेकबन माबा हिसाबै एखेबारे खामानिखौ मावनांगौ आरो बेनो जोंनि हल चार्चखौ इन्सपायार खालामगोन वर्शिपखौ एसेयावनो दोनथ'दिनि दायो चार्च भिजिटफोर खालामोमोन सारा औ चार्च भिजिट खालामनाया जोङो चार्च भिजिटबो जोङो खालामो
आरो सम सम जोङो बिदिनो गुबुन माबायावबो थांनानै जोङो प्रग्रामफोर खालामो ओमफ्राय आंथ' ओरैनो चार्च भिजिटआ गोबां माबा हिसाबै आं खालामखादों आंना मोनसे प्रजेक्टरबो दंमोन माबा हेसाक बे हेसाकजोंनो प्रजेक्टर दिन्थिनाय मोनसे दङ ग्लासनि मोनसे पिक्सार ग्लास पिक्सार ओमफ्राय बेयावनो प्रजेक्टर दंखायो बेयाव आखिनांगौ लिरनांगौ बेखौ माबानानै पर्दायाव दिन्थिनांगौ औ गोदोनि बाइस्कप औ बेबो बाइस्कप रोखोमनि माबा खालामोमोन ओमफ्राय बेजोंनो जों भिजिट खालामो ओमफ्राय गामि गामि थांनानै एकदम इन्टेरियर गामियावबो थांनानै आं बेफोरखौ खालामहैदों आरो ओंखायनो बे माबायाबो औ चार्च भिजिटआ जोबोद एक्टिभ जादों माबाजों लोगोसे आरो बेनिफ्राय माबा फुथुलानि डान्स माबा पापेट मेकिं पापेटखौ आं गावनो बानायो गावनो फोरोङो बेनिफ्राय गावनो जोङो माबा बानायनोसै ओमफ्राय नाटक बानायनोसै स्क्रिन बानायनानै दिन्थिनोसै बिराद माबा एप्रिसियेट खालामो बेखौबो मानसिफ्रा दाबो खालामगोन बिराद एफेक्टिभ बेयो पापेटनि डान्स खालामनाय पापेट बानायनाय जोबोद मोजां जायो ओमफ्राय सानडे स्कुलखौ फोरोंनायाव जोङो फ्लानेल कार्ड पिक्सार बाहायोमोन औ फ्लानेल पिक्सारखौबो आं गावनो बानायो गावनो लिरो गावनो प्रडिउस खालामलांखायो आरो लोगो लोगो बेबायदि आरो बिनिफ्राय भिडिअ बायदिसिना ओंखारनायनि सिगांनो आङो माबाखौहाय माबा दिन्थियोमोन आरो भिडिअ दिन्थियोमोन सानडे स्कुलाव माबायदि भिडिअ बै जे टिसु पेपार दं टिसु पेपाराव गासैबो सावगारि आखिजोब्बाय मा लिरनांगौ लिरजोब्बाय बेनिफ्राय रल खालामबाय ओमफ्राय उनजोंनि माबाखौहाय हासिनानै लाइट सोबाय मालाबा लेम्पजोंनो खालामनांगौ जायो मालाबा पावारफुल टर्चजों खालामनांगौ जायो बेखौ होबाय ओमफ्राय सल'आ खोन्थालांगोन नोङो बिराद इन्टारेस्ट दा नों माबोरै इनफ्लुयेन्स इफेक्टिभ खालामनो हागोन बेखौसो जों नाजानांगौ खालि ओरैनो नैबो लानानै बेखौ खालामनाय बिदिल' नङा अनलि बे टिचिं बाय माउथ नो एक्सनखौ जोंनो नांथारगौ गथ'फोरनि प्रस्पेक्टखौ माने खुलिना होनांगौ जेन' मोजां माबाखौ लालाङो बिसोरो सार बेनिफ्राय जोङो मिथिनो हास्थायबाय जोंनि दानि जे बङाइगाव डायसेसन इउथ कमिटि बे मोनसे मा होनो गोहोम गोनां मोनसे कमिटि आरो बेखौबोथ' फाउन्डेसन खालामनाय गायसननाया सारमोनानो दा ओंखायनो एसे हिस्ट्रिखौ खोन्थाब्ला मोजां मोनगोन आरो BDYC बै समाव मा नाममोन दायो BDYC मा जाफैबाय नमेनक्लेचार जोंनाव बेबायदि माने डायसिस इउथ कमिटि होननानैबो माबा गैयामोन बे समावथ' उनावसो दानाय खिन्थु बे जोंनि माबाया प्रथम माबाया फैदोङो बेनागारिया जोंनि सान्ताल थिय'लजिकेल कलेजनि माबायाव केम्पासाव NELCनि मोनसे वर्कशप जादों सेमिनार आरो बे समाव सेमिनारनि कनभेनारा जादों सिगांनि मडारेटर सागिनायन किस्कुनि हिन्जाव परिमल किस्कु हिन्जाव मानसियानो मडारेटर अलरेडि जाखानाय नङा मडारेटरनि हिन्जाव औ परिमल किस्कु बेयो फास्टर अर्डिनेसन जानो मोनबाय दा नैबे बिथाङा बे सेमिनारखौ कन्डाक्ट खालामदों ओमफ्राय प्रत्येक डायसिसनिफ्राय इउथफोरखौ लिंहरदों ओमफ्राय जोंहा बे समावहाय सिनड एपइन्टेड इउथ सेक्रेटारि दंमोन जनाथन नार्जारि बङाइगाव सार्केलनि बे जनाथन नार्जारिया सिनड एपइन्टेड इउथ सेक्रेटारि बेयो जोंनि बङाइगावखौबो भिजिट खालामनांगौ ग्राहामपुरखौबो भिजिट खालामनांगौ सिनड लेभेलनि नालाय बेबायदि खालामनांगौ कअर्डिनेटर बायदि औ इउथ सेक्रेटारि हिसाबै बे खामानिखौ मावदों दा बे समावनो जोंनि डायसिसनि मानसिफ्रा गावजों गाव आल'सना खालामलायनानै जेनेबा बिरजन नार्जारि जनाथन नार्जारि आं आरो बिदिनो माखासे एक्टिभ वार्कारफ्रा माबानानै जों बुंबाय जोङो इउथ कमिटि फर्म खालामनांगौ मोनसे मोजां इउथ कमिटि डायसिसनि थाखाय जों मोनसे फर्म खालामनांगौ दा बिदि होननानै बेयो माबा खालामबाय बेनिफ्राय एडहक कमिटि दाबाय 1976 मालाबानो जानांगौ औ बिदिनो जानांगौ औ दा बेबायदि जों एडहक कमिटि दाबाय एडहक कमिटि दानानै दानिया पार्कि जुलियावहाय बिसोरो माबा खालामबाय कनफारेन्स खालामनानै बेखौहाय फुल प्रेजेन्ट खालामबाय फुल प्रेजेन्ट जेब्ला जायो आं प्रेसिडेन्ट जाबाय
बिरजन नार्जारिया सेक्रेटारि जाबाय आरो बेबायदिनो सानडे स्कुलखौ सालायबोबाय दा बिदिजोंनो इउथ कमिटिनि फाउन्डारखौबो जोंनो जाहैबाय पार्किजुलियाव गिबि माबा गायसनजेननाया फुल प्लेजेड बङाइगाव डायसिसन इउथ कमिटि जाबाय आरो बे हिसाबै इउथनि खामानियाबो सोलिबोदों थारमाने जोंनि आसल थांखियानो आंनि आसल थांखिया जाहैदों इउथफ्रा मस्ट पावारफुल मोनसे वेपन बादि जानांगौ अस्त्र बादि जोंनि गिर्जायाव जेराव इउथ दं बाव गिर्जाया जौगानांगौ माने बिराद गोख्रों जानांगौ इउथफोर थानायफ्रा सिरि साराय गुबुन गुबुन समाव जा गिटार दामो नङाना जा गिटार दामो माबा माबि दामो सिफुं दामो ओमफ्राय गिर्जायाव थाङोब्ला दावब' बास्रिजोबो जेबो गैया गिटारबो थाङा आरो गुबुन इन्सट्रुमेन्टबो थाङा दा बेनिखायनो बेखौबो एनकारेज खालामनानै गिटाराबो थांनांगौ माबायाबो थांनांगौ बेबायदि खालामनानै जोङो एनकारेज होबोनायनि गेजेरजोंसो बे जिनिसा जाबोदों सार गोजोननाय मोनबाय दायो जोंनि BDYCनि वार्कारफोरजों लोगोसे एन्टायार NLCनि बर' NLCनि इउथ्सफोरखौ मा साजेसन होगोन नामा सारा इयुनाव मावलांनो गोनां बा बेबायदिहै सारनि भिजन हिसाबै इउथ कमिटिखौ माबोरै जानायखौ सारा हास्थायो बिनि थाखाय नोंसोरनो गोसोखांगोन आंखौ जेब्ला फेयारवेल होदोंमोन बङाइगावआव you can remember yes sir the word I used गोसोआव दं I फिलिपि 2:15 ना माबा नोंसोरो नख्रांनि हाथरखिफोर बादि बे बुहुमाव जोंनांगौ दा इउथफ्रा जेरावबो एभेलेबल जानांगौ अलवेज एभेलेबल इउथफ्रा अलवेज एक्टिभ जेन' बे नोंसोरो जे मण्डलिनि सासे जोहोलाव बेयो नोंसिनि सेहेरावबो जेन' बेरखाङो नोंसिनि मावनायावबो जेन' बेरखाङो आरो बेजोंनो गिर्जाया गोथां महरखौ लागोन नङाबा नोंसोरो जुदि खालि नामनिल' कमिटिनि इउथ कनफारेन्सआवल' गिदिर खोथा बुंलायलायोब्ला खुब बाज्ल'लायथियो ओमफ्राय जे कनफारेन्सआ जोब्बाय गैला देम जानानै थाजोब्बाय माबा चार्चआनो गैला जलदब जानानै थाजोब्बाय नैबे जिनिसखौ आं हामजाया बेनिखायनो डायसिस इउथ सानडे होनाया जोंनो जोङो बे बिरजन नार्जारि जोङो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानानै जोंनि डायसिसआवहाय जोङो बुंदों जोंनो इउथ सानडे सार्भिस खालामनो हुकुम होनांगौ आरो बोसोराव जों खनब्रै खालामगोन 4 times सानडे इउथ ओमफ्राय दा ओरैबायदि बियो एक्टिभ जाबाय आं जोबोद रंजायो जोंनावहाय खिन्थु आं दुखु खालामो डायसिस इउथ सानडेखौ जोंनि बङाइगाव डायसिसआवसो ढिला खालामो आं नुबाय जों ढिला खालामो मानोना जायगा खालि रिसुवेलल' सालायनोल' सासेल' गसंसै डायसिस इउथआव खिन्थु आंनि उद्देश्यआथ' बिदि नङामोन जोंनि उद्देश्य बे नङा इउथफ्रा स्ट्रं ग्रुप जानानै बेखौहाय बयबो इनभल्भ जानानै गिर्जाखौ दैदेननांगौ दा गुबुनाव थांब्ला आं नुबोयो मा इभेन साउथ इण्डियाफ्राव थांबाय आङो बिसोरो बुङो जोंहा दिनै माबा प्रेक्टिस दं सानडे सार्भिसनि थाखाय जोंहा प्रेक्टिस दं होमब्ला बिसोरो माबा गोसो होदों मावदों बिसोरो मोजाङै मावदों दुमखाबो बुंगोन जोंहा सानडे इउथ सार्भिसनि प्रेक्टिस दं ओमफ्राय जोंनाव फैदो गैया नैबे जिनिसखौ आं दुखु मोनो आरो जोङो सार उदालगुरि सार्केल हिसाबै बेखौ जों जेसेबां हायो जोङो मनिटर खालामनानै दा मावनो सेस्था खालामदों आरो मावनायबो जादों सार बेखौनो आंनि गोसोआबो थोनो आरो मानो गोसो होआखै जोंनि गोसो दा नोंसोरना माबाफ्रा रोंनाय रानायफ्राबो बांसिन जाबाय रोजाबनायनि क्वालिटि मोजां मेथाइफोरबो नोंसोर रोजाबनो हासै दामनायफ्राबो मोजां जाबाय बेखौहाय इसोरनि ग्ल'रिनि थाखाय जोङो बाहायनांगौ दा बेनिखायनो मोजाङै बाहायो बेनो आंनि I want all the youth to shine like a stars in their church ओमफ्राय बियो खालि देवबारावल' नुजानो थाखाय नङा जेरावखि थाया इउथआ बेयावनो बियो गावनि खामानिखौ मावनांगौ नोंनि खामानिखौ माव होमब्लानो जोंनि गिर्जानि दुरबल जानांगौनि जेबो खोथा गैया सान्दा बान्दा गोग्लैनायनि जेबो खोथा गैया बिसोरनि इन्सपिरेसनजोंनो थुलुंगाजोंनो बे जिनिसा जौगाबोगोन दा बेनिखायनो एक्टिभ माबाखौ नांगौ आं रंजादोंमोन डायसिस इउथआ जेब्ला
बै फिलिप लकजों रायलायलायदों खिन्थु आं खुब सेटिसफाइ जायाखिसै खुब सेटिसफाइ जायाखिसै जेरैबायदि खालामदों खालि प्रजेक्ट लेभेलैल' बिसोरो एक्सेप्ट खालामबाय प्रजेक्ट लेभेलैसो एक्सेप्ट खालामदों खिन्थु एक्सन लेभेलाव जायाखिसै दा बेनिखायनो नोंसोरो जेखौ बुंदों जे जोङो प्लान खालामनानै खालामगासिनो दं सानडे स्कुलनि थाखाय नोंसोर जे दा रिस्क लाबाय लेसन बानायलायनाय ओमफ्राय बै गाइडलाइन खालामलायनाय बायदिसिना खालामलायनाय बेफोरो खुब मोजां खोथा बेजों मानसिफ्रा माने गोसो होदों आरो गोसो होदों कम्पिट खालामनो हानायनि दा जाय मण्डलिफ्रा खालामा बेफोरो बेनि फिथाइखौ मोना दा ओंखायनो इयुथ सार्भिसखौ मोजांथारै खालामनांगौ जेन' बयबो they look forward for the Sunday youth service day माब्ला फैगोन माबा youth serviceआलाय जों रंजानो मोनगोन जों मोजां मेथाइ खोनागोन जों मोजां मेसेज खोनागोन जों मोजां मोनसे फेल'शिपखौ मोनगोन Sunday youth serviceआव बेखौनो मानसिफ्रा they look for it they wait for it माब्ला लोगो मोनगोन आंलाय otherwise if they cannot go they feel they are missing Okay sir साबायखरसै दिनैबो गोबां जों बाथ्रा मिथिबाय आरो जों बिदिनो गोबां बाथ्रा जोङो सोलोंगोन सारनिफ्राय इनफरमेसन लागोन थेंक इउ सार